हेलौ रायजो राजा नोंथांमोन दायो आङो दंफैयो जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल जांख्रिखां फोथारावहाय बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला दिनैहाय माने इउपिपिएल पलिटिकेल पार्टिनि माने बार्थडे सेलिब्रेशन सान माने जोनोम सान बेनिखायनो फैफेराखै नालाय बेबायदि सेलिब्रेशनावहाय बिराद गिदिर जायो होननानै मिथियो आंथ' फैफेराखै ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम फैबाय दा जोङो सिङाव हाबनायसै पाब्लिकफ्रा माबायदि जालांखो माबायदि जागासिनो दङ बेसेबां पाब्लिक जादों बेसेबां रायजो राजाफोर फैदों बे सेलिब्रेशनाव बेयाव गेटआव नायदो सान उल्था जाबाय मोदानबाय फाउन्डेसन ओमफ्राय जों दा हाबनोसै आरो नायलांबाय थादो नोंथांमोना हाबफैनायनि नायदों अयथासार गरमा अयथासार गोलोमनानै गस्ला सिजोब्बाय आपानो ओरैहाय फिरफिला गायसनबाय जाहैबाय ओमफ्राय बेयावहाय बेबायदि साजायनानै दोननाय जादों आरो 2019 1900 কোটি টাকা যে বিটিআর সরকারে আমি আসনি তৈয়ার কৰিছো আৰু কম সময়ৰ ভিতৰত আজি মই ডিক্লাৰেশ্যন দিব বিচাৰিছো বিটিআৰত ভূমিক লৈ পেলাই বহুত কাজিয়া পেচাল হৈ গ'ল ভূমিক লৈ পেলাই আমাৰ মাজত এটা ভুল বুজাবুজি হৈ গ'ল আজি হিটো দূৰ কৰিবলৈ আগৰ 17 বছৰৰ চৰকাৰে 17 বছৰৰ 15000 সমস্যা সমাধান কৰিছিলে আমি 2 বছৰত 1,42,000 সমস্যা সমাধান কৰিলো ভূমিৰ আৰু বৈশ্যমুঠি কৰিলো অসমত মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই যেনেকৈ আজি বসুন্ধৰা আসনি আনি পেলাই অসমৰ সমস্যা সমাধান কৰিবলৈ লৈছে ঠিক জনাৰৰ কাউন্সিল এৰিয়াটো আমি বৈশ্যমুঠি আনিলো আৰু এই বৈশ্যমুঠিৰ লগে লগে যিমানখিনি আমাৰ নথিপত্ৰ আছে এই নথিপত্ৰবিলাক ভূমিৰ লগত সম্বন্ধ থকা 100% ডিজিটাইজ কৰা হ'ল আৰু সাৰ্ভিসেছবিলাক অনলাইন দিয়া হ'ল আৰু আমি যেতিয়াৰ পৰা বৈশ্যমুঠি আৰম্ভ কৰিলো এতিয়ালৈকে 60000 সমস্যা সমাধান কৰি দিয়া হ'ল অনলাইন যোগেদি এইটো আমাৰ বিটিআৰ অঞ্চলৰ কাৰণে বহুত এটা ডাঙৰ এটা সুবিধা দিয়া হৈছে এতিয়া আমি दायो जोङो भिआइपि रुमावहाय हाबफैबाय ओंखाम जानो ओमफ्राय जोङो नै ना दाउ बेदर माबायदि जादों ओंखामा बरिया जादों गोथाव जादों जानोहाय भिआइपि फोरनिखौ नोंलाय दाउ लकेल ओमफ्राय हाग्रानि मैद्रु मैद्रा ओरैबायदि दं आरो ना मानसिगाल मानसिगालथ' नङा भिटामिन ना प्रटिन बावलायखाबाय आं ओरैहाय ओंखाम खुरग्रा हानजा दङ नै एसे स्राय एसेनो ओंखाम खुरग्रा हानजाफोर बिथांमोना ओंखाम खुरनो लोगो लादों मा गामिनि होनदों माथो ग्रुपनि नामा माथो फुंबिलि ग्रुप दे खोन्थाहरसाय दे खोन्थाहरद' बेंटल फुंबिलि केटारिं हायबा बिसिङे बिथिङाव ओमफ्राय दिनै दे स्रायनो नै जानोसै लांखाबाय स्राय फुंबिलि ग्रुपनि जाहैदों ओमफ्राय दा जोंबो जानोसै ओंखामा नाजावना लाबोखाबाय नै एसे जागासिनो दङ नै आंबो जानोसै अब्ला दोनथ'नानै